हिन्जावखौ आं मोनफिननो हाबाय रायजोफोर। आं आंनि हिन्जावजों आं मोजाङै मोजां रायजो जासिगोन। दा आंनि हिन्जावा न'आव। खालि जाबायदि गोमानाय बिनानाव जनिमा मोसाहारि बिनिसिम आं माखासे बिबुंथि होनो सानो। जनिमा मोसाहारि, जाहाथे नोंनि हौवाजों नों अरायसम गोरोबनानै थागोन, आं बेखौनो खावलायो नोंखौ। नोंहा सासे गथ'नि बिमा, सानै गथ'नि बिमा, जाहाथे नोङो नोंनि गथ'जों, नोंनि गथ' सानैजों अरायसम गोरोबनानै संसारखौ जालांगोन आरो नोंनि गथ' सानैखौ नों अरायसम नायफिनगोन। आरो नोंनि हौवाया गाज्रि जानो हागौ, नाथाय नोङो बेफोरबायदि सोरबा हौवाजों खारनानै हौवा संसार जाहैनो नों मालाबाबो दासान। नोंनि गिबि हौवायानो नोंनि अनसुला हौवा, नों बेखौनो अरायसम नोङो जोथोन लालांनांगोन। नोंनि हौवाखौ नों मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो, गाज्रि नुदोंब्ला नोङो बिथांखौ नों बुजायनांगोन। आरो नोंनि सायाव अयथासार खालामदोंबा गामिनि समाजनि रायजो राजा दं, जाहाथे नों बेफोरबायदि गुबुनजों नोङो मोजां नुहरनानै थांनो दासान। नों बिथांजोंनो अनलायनानै अरायसम संसारखौ जा। नों माब्लाबाबो गावनि गोसोखौ सेफायनो नांलिया। नों दिनैनि समनिफ्राय बा दिनैनिफ्राय नोङो गुबुनजों बा नोङो गुबुनजों फन रायलायनायखौ नों गारनांगोन आरो गावनि हौवाजोंनो अरायसमनि थाखाय संसार जालांनांगोन। नोंहा फिसा सानै दं, नों फिसा सानैखौ अरायसम दैदेनलांनांगोन। फिसा सानैनि थाखाय नांगौ मानिखौ नोङो होनांगोन आरो फिसा सानैखौ नोङो जानाय लोंनायनिफ्राय नायफिननांगोन। गावनि हौवाखौ नोङो जोथोन लानो नांगोन। बिनानाव, आं बेखिनिखौ खावलायहरबाय, जाहाथे नोंसोरनि संसारा अरायसम गोजोन लामायाव थांबाय थागोन बिनानाव।